बिपिएफ दोलोआ फैबाय थानाय समाव बिथांमोना सिंगेल डिजिटल' मोनगोन। बिथांमोना सिंगेल डिजिट माने बिथांमोना हयथ' 7-8 बेफोरावनो थागोन आरो। बिटिसिनि बिसायख'थि बेवहाय दिनैनि तारिखआव इउपिपिएल दोलोआ हारसिङैनो बिसायख'थिखौ गेलेनो थाखाय जों साखा-फारा जादों। बिपिएफ दोलोनि दैदेनगिरिफोरजों लोगोसे रायजो राजाफ्रा जोंनि इउपिपिएल दोलोआव फैदों। थारमाने बिथांमोना दिनै साबसिन मोननाया बेनो बिटिआर ओनसोलाव मोनसे गोजोन थासारि जाबाय आरो मानसिफ्रा गावनि जे अधिकार राइट बेखौ बुंनो हानाय परिबेसा जोंनि इउपिपिएल दोलोआव दं। 5 बोसोराव जों बेसेबां मावखो आरो थांनाय बाराव हाग्रामा महिलारि बिथां दैदेननाय बिपिएफ सरकारा बेसेबां खामानि मावदों बेखौ जोंनि बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर'आ नैबे दान मोनसे मोननैनि उनावनो मोनसे डाटा दिहुननानै होनाय जागोन। जे 5 बोसोराव जों बेसेबां मावखो आरो थांनाय बाराव हाग्रामा महिलारि बिथां दैदेननाय बिपिएफ सरकारा बेसेबां खामानि मावदों बेखौ जोंनि बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर'आ नैबे दान मोनसे मोननैनि उनावनो मोनसे डाटा दिहुननानै होनाय जागोन जे जोङो बेसेबां मावनो हाखो आरो बिथांमोना बेसेबां मावदोंमोन। दा बिथांमोना पिरियडआ गोबाव मावलांनायखाय मानसिफ्रा सानो बिसोर रासिन मावदों होननानै, नाथाय जोङो 5 बोसोर आरो बिथांमोननि जागायनाय 5 बोसोर बिनि रेफारेन्स लानानै एखे रिटेन मोनसे डकुमेन्टस जोङो पाब्लिकनो देखायनो नागिरदों, बेखौ नोंथांमोना मोनगोन। अब्लानो बुंगोन जे रायजो राजाफ्रा थारैनो थांनाय समाव रासिन मावनाय जादोंना एबार रासिन मावनाय जाखो। दा लामा सामा बिथिङैखौ नायोब्ला जोंथ' नुबाय जोंनि बे एलेकाजोंथ' गैयामोन। इभेन आं जे गामियाव थायो, जे जायगायाव जोनोम जादों बावहायनो माने जेब्ला आङो बिटिसिआवहाय MCLA हिसाबै 2015 मायथाइयाव आङो सायख'जादोंमोन रायजो राजाफोरनि अननाय बिथांमोननि मददजों, बे समहालागैनो जोंनि गामियावनो कारेन्टबो गैबावामोन, इलेक्ट्रिसिटि गैयामोन, लामानि बेबस्था गैयामोन। दा जोङो नुबाय जों फैखांनायनि उनाव दा जेरैबो बे बेबस्था जागासिनो दं। गथिखे जों मोनफ्रोमबो बिथिङै जौगानायनि हाबाफारिखौ लानायजों लोगोसे मावफुंनो हादों होननानै आङो गोरायै एबा गोख्रोङै बुंथिनो हायो। नुनो मोनदों जों बिपिएफ दोलोनि गोबां लिडारफ्रानो इउपिपिएल दोलोआव हाबफैबाय, नाथाय बिथाङा मोनसे अभिযোग लाबोयो जे 31 मासनि उनावनो इउपिपिएलनि गोबां दैदेनगिरिया बिपिएफ दोलोआव हाबगोन होननायखौ लाना मा बुंगोन? दिनै नोंथांमोना नायदो जाय बिथांमोनहा बिपिएफ दोलोखौ एंगारनानै जोंनि इउपिपिएल दोलोआव फैदों, जों बिथांमोनखौ जोबोद गोसो गोथारै आजावदों। मानो होननानै बुङोबा बिथांमोना आथिखालनि परिबेस गासिबो थासारिखौ नायनानै दिनै जोंनि दोलोआव फैदों। आरो मोनसे समाव जाय बिथाङा बिपिएफ दोलोखौ दैदेनदोंमोन हाग्रामा महिलारि बिथांनि जे निति आदर्श, बे निति आदर्शआ जे बिथांमोननि थाखाय गनायथावना नङामोन। दिनै जाय बिपिएफनि लिडारफ्रा जोंनाव फैदों बिथांमोनानो बुंदों जों बुंनाय नङा। दा बेनिखायनो बिथाङा जे गावनि साननाय बायदि गाव हारसिङैनो गासैबो कन्ट्रल खालामनाय खामानिखौ मावनो लायो, बेनिखायनो बिथांमोना साबजानाय मोनाखै। दा बिथांखायनो दा खालि दैदेनगिरिफोरल' नङा, दिनै रायजो राजा बिथांमोनहाबो जोबोद जोंनि दोलोआव फैदों। आरो बिथांमोना बुंनो हागौ जे इउपिपिएल दोलोआबो हयथ' थांदों, साफा सानै थांगोन, खिन्थु नाथायबा दिनैनि दिनाव जों जुदि थोंजोङै बुंनो थाङोबा बांसिन बिपिएफ दोलोनि दैदेनगिरिफोरजों लोगोसे रायजो राजाफ्रा जोंनि इउपिपिएल दोलोआव फैदों। थारमाने बिथांमोना दिनै साबसिन मोननाया बेनो बिटिआर ओनसोलाव मोनसे गोजोन थासारि जाबाय आरो मानसिफ्रा गावनि जे अधिकार राइट बेखौ बुंनो हानाय परिबेसा जोंनि इउपिपिएल दोलोआव दं। जोङो बयखौबो जाया जेरैबायदि बुंनांगौ बेफोरबायदि बुंनो हानाय क्षमथाखौ जों बिथांमोना होदों, बेनिखायनो फैदों। दा आथिखालाव मोनसे राजनिति दोलोआव दंखाय बिथांमोना बेखौ जाहिर खालायगोन जे जोंनाबो स्ट्रं होननानै, नाथाय थाङै थुङै जुदि सिंनि परिबेसखौ नायोबा दिनै बिपिएफ दोलोनि जे स्थिति बेयो दिनै गैला। मानोना रायजो राजाफोरनो नांगौ मोनसे स्थायि सासन बेबस्था, मोनसे गोजोननाय सासन बेबस्था आरो बयजोंबो मिला खुसि थानानै बाथ्रा बुंनो हानाय बेबायदि मोनसे सासन बेबस्था आरो पार्टिखौ नांगौहाय दिनै आकृष्ट जानानै जोंनाव फैगासिनो दं। इउपिपिएल दोलोआ फैगौ समावबो फैगौ बिटिसि इलेक्सनावबो बिजेपिजों एलायन्सआव थानानै फैबाय थानाय जे बिटिसिनि बिसायख'थि बेवहाय दिनैनि तारिखआव इउपिपिएल दोलोआ हारसिङैनो बिसायख'थिखौ गेलेनो थाखाय जों साखा-फारा जादों। मानोना जों दिनैनि तारिखआव मोनसे रुलिं मोनसे पार्टि जानायखाय जोङो मोनसे गोख्रों दोलो हिसाबै जों दिनै रायजो राजाफोरनि सिगाङाव गसंथानो हाबाय। आरो जोंहा बेबायदि हाबा मावनो थाखाय जथेस्थ' जोंनि रायजो राजाफ्रा जोंजों दंसै। दा बेनिखायनो मोनफ्रोमबो दोलोआ जेरैबायदि बिसायख'थियाव बाहागो लागोन, बे थिग बेबादिनो जोंनि इउपिपिएल दोलोआबो जों हारसिङैनो बाहागो लानानै बे बिसायख'थिखौ जोङो देरहानायजों लोगोसे फिन प्रमद बर' बिथांखौनो लाफानानै जोङो सरकार दाफिनगोन। जों बेखौ थिग खालामनानै दं आरो देरहागोना 100आव 100%। दा हाग्रामा महिलारिया बुङो हारसिं गेलेबा इउपिपिएल दोलोआ मोनसेबो देरहानाय नङा होननानै, बेखौ लाना मा बुङो? बिथाङा फैबाय थानाय समखौसो नुसिगोन जे इउपिपिएल दोलोआ बेसेबां मासि देरहानो हागोन। जोंथ' दिनैनि तारिखआव होनदों जोङो 25 सिटआ अलरेडि जोङो देरहाखानाय दङ। आङो जुदि बुंनो नागिरोबा दिनैनि तारिखआव हयथ' थिग जानाय नङा, अब्लाबो आं बुंगोन जे बिपिएफ दोलोआ फैबाय थानाय समाव बिथांमोना सिंगेल डिजिटल' मोनगोन। बिथांमोना सिंगेल डिजिट माने बिथांमोना हयथ' 7, 8 बेफोरावनो थागोन आरो, माने मोननै संखिया थानाय नङा बिथांमोना, बेबायदियाव बिथांमोना देरहागोन। कलेजाव 2025-26 बोसोरनि थाखाय गोदानै मुं थिसननाय हाबाफारिया जागायबाय। HS थाखोआव आरो FYUG थाखोआव फरायसाफोरनि गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो दं। क'क्राझारनि साहा बालागावआव थानाय सेन्ट आन्स कलेजनि HS थाखोआव कमार्स आरो आर्ट्स स्ट्रिमाव इंलिस मिडियामाव गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो दं आरो बेजों लोगोसे FYUG एबा 4 इयार आन्डार ग्रेजुवेटनि थाखायबो कमार्स आरो आर्ट्सआव गोदानै मुं थिसननायाबो जागायबाय। FYUG नि आर्ट्सनि थाखाय इंलिस, बड', एसामिस, पलिटिकेल साइन्स, एडुकेसन, इक'नमिक्स, हिस्ट'रि आरो ससिय'ल'जि आयदायाव मेजर लानानै सोलोंथाइ लानो हागोन आरो बिकमनि थाखाय फाइनान्स, एकाउन्टेन्सि, मार्केटिं, मेनेजमेन्ट आरो HR management आयदायाव मेजर लानानै सोलोंथाइ लानो हागोन। गुनगोनां फोरोंगिरिफोरनि सोलोंथाइ होनायजों लोगोसे बेवहाय बायदि उफ्रा सोलोंथाइबो होनाय जायो, जेरै computer class, spoken English course आरो गुबुन सार्टिफिकेट कर्सफोरनिबो सोलोंथाइ लानो खाबु होनाय जायो। बे कलेजाव स्पर्टस फेसिलिटिस, लाइब्रेरि फेसिलिटिस, वाइफाइनि फोनांजाब राहाजों इन्टारेक्टिभनि राहा आरो smart board, classroom, air condition computer lab आरो बेजों लोगोसे माखासे फरायसाफोरनो रिमिडियेल क्लासनिबो खाबु होनाय जायो। हौवा आरो हिन्जावफोरनि थाखाय आलादा आलादा हस्टेलनिबो सुबिदा दं। जायफोर फरायसाफोरा गुनगोनां सोलोंथाइ लानो गोसो गुदुं नोंथांमोना क'क्राझार बालागावआव थानाय सेन्ट आन्स फरायसालिमायाव मुं थिसननो हासिगोन। गोबाङै मिन्थिबावनो थाखाय नैबे जानबुं एबा कन्टेक्ट नं 6003786924 आव जगाजग खालामदो एबा सुलाद लाहरनो हागोन।